बे जोंनि गलमे बेप्टिस्ट गिर्जानि जि गोदान गिर्जा न' लुफुंनाय चार्च बिल्डिं बियो दिनै बेखेव जाबाय आरो जोंहा दिनैनिफ्राय नैबे गोदान जि खुलुमसालि न' बेयावनो जोंहा दिनैनिफ्राय इसोरखौ खुलुमनाय सिबिनाय बाख्नायनाया जासिगोन। गोबां नाजानायनि गेजेरजों इसोरनि हेफाजाब आरो अननायनि गेजेरजों दिनै जोङो मोनसे गोदान बिल्डिं चार्च मोननो हाबाय। जोंहा दिनै बियो बेखेव जाबाय दान्दिसे एसे सिगां आरो दायो जोंहा बे सिङावनो हाबाफारि जाबाय थादों। आंबो बेयाव हाबलांगोन आरो दिन्थिलांनो नाजागोन नोंथांमोननो जा बेयाव माबायदि हाबाफारि जायो लोगोफोर। आंजों लोगोसे नोंथांमोनाबो फैफाबाय थादो आरो नायलांफाबाय थादो। आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लोगोफोर लाइक आरो कमेन्ट शेयार खालामनो दाबावगार, जाहाथे बयबो नुहैयो आङो सिङाव माबायदि हाबाफारि जादों नोंथांमोननो दिन्थिलांनो। जोंहा दायो नैबेयाव मा होनना बुङो बेखेवखांबाय आरो दायो जोंहा नैबेयाव हाबाफारिया जाबाय थादों। इसोरखौ बाख्नायनाय सिबिनाय हाबाफारि जादों। आङो बेखौ नोंथांमोननो गुवारै दिन्थिलांगोन दा बेयाव माबायदि हाबाफारि जायो। 저희가 보험이 좀 모든 지금 이동하는 감사합니다. 내 성화받은 이날에서 강남아반 아르데니 여기 저는 세치 이비엘 데니 매백하는 그 박나는 그런 한바에는 알바고 타이는 레벨이 카부고 바이 아베 그 잘하는 거 이거나 해봐봐요. 능리 랭크를 아빠는 좀 얘기해서 लाबोबाय आरो बिदिनो जों बाहागो मोनबाय। बिथांमोन गासै लाबोनायनि थाखाय मण्डलिनि फिसाफोरखौ जों लिरनाय बायदिनो मोजां थासारि होनानै दिनै बे खाबुखौ जों होबाय आरो बे समखौ जों मोनबाय। बे गासै थाखाखौ जों खालामबाय आफाजों बे समाव गेदेर खालामनायाव मावनायजों लोगोसे जों गावखौबो बे समाव मावदों। आफाजों साफ्रोमखौनो नाजावदों आरो नोंनि गेदेर अननाय गासिबो दिनैनि दा मेहेरगोन हाबाफारिजों बे हाबाफारिखौ जागायजेननायनिफ्राय जोबनायसिम नों दैदेनलांगोन आरो बे आशीर्वादखौ नों जोंनो बर साखांनानै बे गेदेर जथुम्माखौ नोङो गथायनानै बे गासै आरजखौ गथायनाय बासायगिरिफोरबो जिसु ख्रीष्टनि मुंजों आं बुंनो हास्थायो थारैनो बेयो जोंनि मण्डलिनि लागै मोनसे जाहाथे आशीर्वाद जायो। जायफोरनियाव बाइबेल दङ नोंथांमोना बेखौ बेखेवगोन आरो जुदि बाइबेल जुदि लोगोसे गैयाब्ला आं इच्ছা खालामदों दिनै नोंथांमोना न'आव थांनानै बे हास्त्रपातखौ फरायगोन। जेब्ला COVID-19 जादोंमोन बे समाव बै नै इतिहासा आंनि थाखाय खोब फेभरेट मोनसे बाइबेल सिरिमोन। जेब्ला जोङो जिरायनो हायामोन लोगोसे लोगो मोनलायामोन बे समाव आङो बे इतिहासखौ आं खोब फरायोमोन आरो आङो बे गलमा बेप्टिस्ट मण्डलिखौ बेबायदि मोनसे गेदेर गिर्जा न' गेदेर नङा मोजां मोनसे जेराव जोङो गावनि न'जों जेब्ला जों गिर्जाखौ रुजुनानै नायो एसेबो मिलाया। जोङो जिबायदि न'आव थायो आरो जोंनि गोबां इसोरखौ जों जिबायदि जायगायाव थानानै खुलुमो एसेबो मिलाया। बिनिखायनो आङो बे हागायखौ आङो फरायोमोन आरो आं सानोमोन जे आंनि थाग्रा न'आ जेराव क्राइस्टजों बुंफबजोबनाय जेराव माने जेबो लेथ्रा गैया जोंनि आंनि बे गोथार इसोरखौ खुलुमनाय आंनि बे जायगाया माबायदि। दा बेनिखायनो जोङो आइजोफोरा खोब गोसो होदोंमोन आरो बे खोथाखौ लानानै आरो जोङो बेबायदिनो माखासे आसनिफोरनि गेजेरजों फिसा फिसा सेभिंसफोरबो जोङो खालामदोंमोन। जोङो माने बे गिर्जाखौ जोङो लुथारगोन
가는 제리 하가를 보고 가는 거라고 얘기해요. 그건 제리 시라마비 무슨거든요. 제리 사람도 함께는 하대. 아니 하이는 안 거라는 아니 안에서 뭐 나라에 보고 나는 함께서 뭔지 모르는데 안 거라는 아닌데 어떻게만 봐봐야 second Chronicles Mr. Quran second Chronicles chapter 7 we have verses 14 to and 16 Quran and 19 to 22 and Quran Yo Demonagori mane Roma ke kule mo besok ani rayuka budaya sana ani orang Scotland aku naiklah ada gausuri dustula manifai gini kila ada sederikai kerasongan bisuri darai mamai itu kemana ada bisuri hadoku jeri mengenai satu Anggawe mondeto kita dengan surabaya beliau pindah awas kampungda angga kena songan mana angin mukul orang lagi terkait angga biasa ada kusai kabar angin negara dusra laga berbe noni saya laki dan be noni saya kabar angga laga berika kalangan laki dan 1920 Sigunifa Nesisiri. Ampai, Nusur Ampai Ekenane, Nusuri Lagi Kosongai, Ami Ain Al-Hukum Kertu, Barsila, Al-Hukum Mulai Hukum Beda, Angga Nusurna Kenai, Hador Mulai Nusurdo, Zazan Kalangan, Ami Lam Zakri, Kekalai Mondir Kumagaran, Kasini Zakri Ezra, Biko Besertam Zanai Al-Mung Zanai Kalangan. Hagai plan for Elisa Kalangan, Hagai chapter 2, verses 75, 9, 7. Ang Anazela, kasih buku zat berkosongan. Obra besar dalam besar bunga perkembangan, beliau presiden. Ang Anbe Nobu Abruzan
होदों आरो बे मुम्बाइनि गेदेमाफ्राबो आंनो बेबायदि खाबुखौ होबाय होननानै गेदेमाखौ बेखेवना होनो थाखाय बिथांमोननिसिमबो धन्यबाद होनाय थाबाय जोंहा मावफारियाव होना होनाय सम खालामनायजों 10टानिफ्राय 1टासिम आंनि घड़िया 1टा जाबाय आरो दा गेजेर होनायनि समय जाबाय दा 2 मिनिट बुंनो हागोन आं बेखौबो पारमिसनसो लानांसिगोन बादि मोनदों ओमफ्रायथ' आधा घन्टानि बुंनांनायबाबो बाराखौ बुंनो नांगोन दा ओमफ्राय खावलायनाय थाबाय माब्लाबा जोबनायखिनि प्रग्रामाव होनाय समयनिबो एसे बारा थाबाय थायोबा गोसोफ्रा लोरबां जानो नागिरो थेवबो आं खावलायगोन अननानै नोंथांमोना एसे धैर्य हमबावदो आरो नोंथांमोनानो मोनसे माने गोसो लानो गोनां मोनसे गेदेर रंजानाय प्रग्राम लादों आरो एसे बारा थांनायाव आं फोथायदों नोंथांमोना आंनि होनाय नङा होननानै आंनिफ्राय खावलायनाय थाबाय आंजों लोगोसे दसे धैर्य हमफाबावदो जेब्ला जाय पास्टरा आंखौ बे प्रग्रामनि थाखाय कन्टेक्ट खालामदों अब्ला आं सल'मननि मन्दिर प्रतिष्ठा खालामनाय बे बाथ्राजोंनो नोंथांमोनजों लोगोसे इसोरनि बाथ्राखौ रानलायना लानो इस्सा खालामबाय जोंखौ इसोरा दैदेनथों आं बे आठ इडिया आरो नौ इडिया मोननैबो इडियानिफ्राय खोथाखौ बुंनांगोन ओमफ्राय नौ इडियानि नौ पक्षिमहालागै गोबां फोरोंबाय थाखाय सालिया समबो जोंहा बेबायदि गैया जिखिनि माबाखौ बाथ्राखौ आं बुंनो थि खालामना लाबाय आं बेखिनि बर्डफोरखौ फोरोंलांबाय थागोन आं बेबायदि खालामनांगोन इसोरा जोंखौ खालामथों खालामथोंसै ओमफ्राय सल'मन मन्दिर न' लुखांनायनि उनाव जेरुसालेमाव मन्दिर न' लुखांनायनि उनाव प्रतिष्ठा खालामदों बेवहाय आत्महत्यायाव जोंजों बे प्रतिष्ठा खालामनायाव माबायदि इसोरनि गुरियाव मा खय लानानै आयदा लानानै प्रार्थना खालामदोंमोन बे बाथ्राखौ मोननो हादों आरो बेनिफ्राय न' फैनाया एकनिफ्राय जिथु न' फरायनानै आं बुंबाय बेवहाय इसोरा द्वितीयबारनि थाखाय सल'मनजों दरखनाव खोथा बुंदों आरो गाव बिनि प्रार्थनानि फिन हिसाबै मा मा बाथ्रा बुंदोंमोन नैबेनि सोमोन्दै जोङो पइन्टआव मोननो हायो बे पइन्टफोरखौ आं एसे नोजोर होनानैहाय नोंथांमोनजों इसोरनि बाथ्राखौ रानलायनानै इसा खालामबाय इसोरा आरोबाव खालामदों भाषाखौ गाव बर'आवसो बुंनाय जासिगोन असमियाव बुंनाय जानाय नंला बाइबेलफोरा जिहेतु असमियाव दङ असमियाव फरायलांबाय थागोन